Halo लोगोफोर माबोरै दं लोगोफोर आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ जोङो दिनै पानिपुरि जानो नागिरदों लोगोफोर नै रेडिल' ओरै मेडामा बानायदों खामानि मावग्राया मेडामानो ओमफ्राय नै माखासे सिख्लाफोरबो दंफैयो पानिपुरि जानो फैदों नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांसै जों माबायदि बानायनानै जायो पानिपुरिखौ गोबाङानो गोरोंखा थेवबो जों माबायदि बानायो नोंथांमोननो एसे खिन्थानोसै आरो समावहाय सुप बानायनो थाखाय जों बेखौ रेडि खालामना लाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय थिंख्लां बानलुखौहाय नै प्लेटआवहाय रेडि खालामबाय सुप बानायनोसै बेवहाय सुप बानायबाय ओमफ्राय नैबाव दङ जाहैबाय संख्रि होग्रोबाय ओमफ्राय दायो थिंख्लां होगोन थिंख्लां होबाय दायो सामब्राम गुफुर होबाय नै बेयो जोगोलावरि बिलाइ बानलु गोरान होबाय दानिया बिराद सिम्पोल बानायनानै जायो जोङो बारा मस्ला मस्लि होआ बिराद गोदौबाय नै आलुआबो नै जाबायानो फाइनालि सावखांबाय नै फाइनालि रेडि जाबाय समाव जानोसै जोङो नै Kabi. Doto. Ano yun? Oh, 1, 2, 3, start. Tasty আছে पद्मश्री पुरा खाबि ओरैबादि गोथाव जाबाय लोगोफोर जोङो नै गेजेर नांबायानो नै टेस्टी आवसे ना खायसे ना बिराद टेस्टी बानायना जाहोबाय आङो बिसोरखौहाय बिथांमोना मिसिं सिख्लाफोर बिसोरो मिसिं कनेक्ट फाइनालि जोङो जाखांबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो बानायना जानो हागोन लोगोफोर मानोना बायनानै जानायनिख्रुइ न'आव बानायनानै जायोब्ला एसे साफासिन जायो लोगोफोरजों जायोब्ला बहुत मोजां आरो बहुत इन्टारेस्ट अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय